मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि गथ'नि इयुनखौ नोजोर बोनानै नोंथांनि गथ'नो गुनगोनां सोलोंथाइ होनायनि थांखिजों देग्लाय सोलोंथाइ बोसोर 2023 आरो 2024 इं मायथाइनि गोदानै बिथराइनिफ्राय थाखो 9नि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं हालामनि नायल' जाल' गंसेल' बर' बिजोंजों बेसरकारि फरायसालिनि बड'ल एकाडेमिनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। नोंथांनि गथ'नो गुनगोनां सोलोंथाइ होनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसनफैदो। बे फरायसालिनि गासै फोरोंगिरिफोरा गावबा गावनि रोंगौथि गोनां। बे फरायसालियाव हिन्जावसा हौवासाफोरनि थाखाय हस्टेलाव मोजाङै खेल लानाय जायो। हिन्जावसा हौवासाफोरनि थाखाय आलादायै गोबां उफ्रा सोलोंथाइ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय फन खालाम 8638270612 6900716034 8638269581।